एसएसबी फाइकि हान्जाया थारैनो समाज आरो ओनसोल जौगानायनि बायदि हाबा मावगासिनो दं। ड्राग्सनि हेंथायै फिन सांग्रांथिनि हाबाफारि लादों बाक्सा जिल्लायाव। बाक्सा जिल्ला दक्षिण कुसियाव ड्राग्स जौ बायदि फेग्रा मुवानि बेसादनि हेंथायै लामायाव ओंखारदों फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरा एसएसबी फाइकि हान्जानि बानजायनायाव। बाक्सा जिल्ला भारत भुटान सिमना ओनसोलनि दक्षिण कुसियाव दिनै 65 नं एसएसबी आमगुरि उत्तर कुसि बादाजों लोगोसे मानासकी इको टुरिजम ससाइटिनि जथायै बानजायनायाव दक्षिण कुसि उपेन्द्रनाथ ब्रह्म मेमोरियल गेजेर इंराजि फरायसालि दक्षिण कुसि प्राथमिक विद्यालयनि मददजों ड्राग्स जौ बायदि फेग्रा मुवानि हेंथायै मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों। फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे एसएसबी आरो एनजिअनि सोद्रोमाफोरा दक्षिण कुसिनि लामायाव ड्राग्स जौ बायदि फेग्रा मुवानिफ्राय जानगाराव थानांगौखौ लानानै लोगोसे फेग्रा मुवा फाननायखौ बन्द खालामनांगौनि थाखाय हानजा सुरनायजों बायदि स्लोगान होना अख्रां गोमसार होदों। रैली का आयोजन हम सरकार कर रहे हैं कि ड्रग्स के खिलाफ है, हमारा नशे से दूर रहना है, लोगों की जिंदगी में खुशहाली लाना है। तो बच्चों के माध्यम से हम गांव वालों को जागरूक करने के लिए हम रैली का आयोजन कर रहे हैं। ये हम दक्षिण कोची स्कूल से लेकर आमगुड़ी तक कर रहे हैं। इसमें हम 64VN की ए कंपनी और जी कंपनी और स्कूल के बच्चे लोग और एनजीओ लोग भी शामिल हैं। नशे से दूर रहना है, नशा करना नहीं है और सभी को जागरूक करना है, नशे के खिलाफ जागरूक करना। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पीओ, बैंक क्लार्क, बैंक एसओ, यूपीएससी, एफएससी, डिफेंस, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएओ, एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जीडीनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360